आदसा, नैबे साइडआव सोलिनाय भिडिअखौ आं दाख्लैनिफ्राय नुबाय थादों, फेसबुकआव नुबाय थादों आङो दाख्लैनिफ्राय। बेनिफ्राय बेयाव मोनसे केसखौ हमना मोनदों आङो, क्लियारलिथ' आं मिथिया, नाथाय बेयाव आं हमना मोनदों जे सासे हाबा जाखानाय हिनजाव, बे हाबा जाखानाय हिनजावहा गथ' सासेबो दङ आरो जाय हौवाजों थांदों हाबा जानो होननानै, बै मानसिया हाबा जायाखै, बे सेंग्रासो आरो बे सेंग्राजोंनो हाबा जानो होननानै नैबे हिनजावा थांदों। बैसागु बोथोराव बिसिनि गामियाव दावराव दावसि जादों। दा इसोरा होनाय सासे फिसा दंखायो खोनानायावहाय। बेनिफ्राय हौवाया गथ'खौ लानानै बै हिनजावखौ लायफिननो थांदों। दा बिनि बागै आं आदिगुरि आं बुंनो हास्थायाखै, बिनि बागै आङो बिजिरनो आं हास्थायाखै, नाथाय आं जोंनि बर' हिनजावफोर बा बर' आइजोफोर बिसोरखौसो दिनै आं बुंनो हास्थायदों। दिनै हौवा थाखानानै, दिनै गथ' थाखानानै, न'खर परियाल थाखानानै दिनै बबे गोसोजों जोंनि हिनजावफ्रा गोदान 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 गोसोफोरखौ लानानै, हास्थायनायफोरखौ लानानै मानो बिरबायबायो? बे गोदान लुबैनाया, बे गोदान हास्थायनाया नोंनि जिबनाव गोजोननाय लाबोनो माब्लाबाबो हाया। नोंनि जुदि बिसाया थैबायब्ला, नोंहा जुदि न'खराव न'खर मोननैजों गोरोबनानै जुदि गारलायबायब्ला, बेयाव नोंखौ हाबा जाफिननायावबो नोंखौ रावबो रायजो राजायाबो बादा होनाय नङा। नाथाय जाय बेक्तिजों थांदों बे सासे सेंग्रा, हाबा जायाखै। बे सोरबा आयथा सिख्लाखौबो मोननो हागौ बा बियो गोदानहै मोजांहै सोरबा हिनजावजोंबो बियो हाबा जानो हागौ। नाथाय सासे सेंग्रानि जिबनखौ नस्थ' खालामनायनि लामायाव दा बेफोरखौ आं बुंबाय थानो हास्थायाखै। नाथाय जोंनि जे बर' आइजोफ्रा दिनै ओरैबायदि गोग्लैबाय, ओरैबायदि गोग्लैबाय ना फेसबुकआवनो नायजायो ना ससियेल ना इउटुबावनो नायजायो। दिनै जोंनि रावबो बर' आइजोफ्रा दिनै साना नामा बा बैसोर बायदि बेक्तिफ्रा साना नामा जे आं बेबायदि खालामोब्ला रायजागोन, आंखौ मिथिगोन, बेबायदि साना नामा? आंखौ रावबो हमनो हानाय सानो नामा? आंखौ रावबो जेबो खालामनो हाया, आंखौ रावबो मिथिनाय नङा होननानै। बाथ्रायावनो दंखायो, मोदोमनाय बिबारखौ लाखोमानो हाया। दिनै नों जे इसेबां गिदिर बा जोंनि गेजेराव सोरबाया जे एथबां गिदिर दाय बोरै थांनानै मावहैनो हायो? आरो जोङो दिनै ओरैबायदि समस्याफोरखौ नुनो मोनदों, ओरैबायदि समस्याफोरखौ नुनो मोनदों जे गाव जाथिजोंथ' आलादा, गुबुन जाथिजों खारनाया हिसाबानो गैया। दैलि सासे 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 गुबुन हौवाजों खारनायखौ जोङो नुनो मोनबाय थायो। बेफोरखौ जुदि जों गावनो सानोब्ला, हास्थायोब्ला जों गावनो लाखिनो हायो, गावनि जायगायावनो जों गावनो लाखिनो हायो। बाथ्राखौ बुजिदोंना? बे जाहैबाय जेब्ला सासे आयथा सिख्लाया बा सासे सिख्लाया हाबा जाबाय, हाबा जानायनि उनाव बियो सासे आइजो महर मोनबाय, आइजो महर मोननायनि उनाव बियो सासे बिमा जागोन आरो बिमा जानायनि उनाव बियो न'खरनि सासे बिगोमा जागोन आरो बियो लोगोसेनो न'खरनि बियो माइनाव जागोन। अब्ला जुदि नोङो दिनै गावनि हौवाजों बा गावनि न'खराव नोङो सान्थि गैया, नों दिनै इसोरखौ सिगाङाव लानांगोन। नों जाय इसोरखौ सिबिया मानो, नों बे इसोरखौनो एसेबो गोसोखाङाब्ला, नोंनि हास्थायनायानो गोदान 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 संसारनिखौल' जुदि नायहरोब्ला बेयाव बबेयाव सान्थि फैगोन? जानो हागौ माब्लाबा समाव हौवाया गाज्रि, माब्लाबा समाव हिनजावा गाज्रि। जोंनि गेजेराव बियो दाङा बाजिया जाया नङा जाखायो। नाथाय इसोरखौ जेब्लायबो सिगाङाव ला, अब्ला गोजोन सान्थि बियो फैगोन आरो नोङो खारनोबो बहाबा थांनोबो नोङो गोसो जानाय नङा। जानो हागौ सानसेयाव 500 थाखा खामायो, 300 थाखा खामायो, 200 थाखा खामायो, न' प्रब्लेम, न' प्रब्लेम। नोङो बेजोंनो गोजोन संसार। गोजोन न'खर दानो हागोन। आरो बे न'खरखौ दागोना नोंसो बा हिनजाव माहारियासो। जों हौवाफ्रा मा लाबोनाल'सो होफैगोन, आरो बे लाबोना होफैनायखौ ओंखाम ओंख्रिखौ नोंसोरसो बानायगोन बा हिनजाव माहारियासो बानायगोन। बेनिखायनो जोंनि दिनै बर' हिनजावफ्रा, बर' आइजोफ्रा दिनै गोबाङानो बेबायदि जालांबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आं हास्थायो जे जोंनि आइजोफ्रा बुजिज्लायगोन। हामबायसै।